नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा जायखिजाया मुवा बेसाद बायनानै मोननो हागोन 750 रां। नंगौ, नोंथाङा जुदि माबाफोर बायना अनलाइन ट्रेन्जेकसन खालामो अब्ला लोगो लोगोनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे राङा हाबगोन। नोंथाङा बे सुबिदाखौ माबोरै मोननो हागोन? लाख लाख राइजोफोरनि थाखाय बियो मोनसे मोनथिनो गोनां आरो गोजोनथाव खौरां। जुदि नोंथाङा जायखिजाया मुवा बेसाद बायो अब्ला नोंथाङा रांखौ उल्था मोनफिननो हागोन। अनलाइन ट्रेन्जेकसन खालामोब्ला नोंथाङा रांखौ मोनफिननो हागोन। भीम एपनि दारै बे सुबिदाखौ नोंथांमोननो होनाय जादों। भीम एपआ नोंथांमोननो केशबेकनि सुबिदाखौ होदों। जुदि नोंथाङा अनलाइन माबाफोर बायो अब्ला नोंथाङा उल्थायै 750 रां मोनफिननो हागोन। बे सुबिदाखौ साननैसोनि थाखायल' होनाय जादों। नोंथाङा जुदि रां मोनफिननो लुबैयो अब्ला भीम इउपिआई एपनि गेजेरजों ट्रेन्जेकसनफोरखौ खालाम। बे एपनि गेजेरजों पेट्रल पाम्पआव थावखौ सोयोब्ला नोंथाङा उल्था रांखौ मोनफिननो हागोन। भीम एपनि बाहायगिरिफोरा बे सुबिदाखौ 31 मार्चसिम मोननो हागोन। जुदि नोंथाङा 100 रांनि ट्रेन्जेकसन खालामोब्लाबो नोंथाङा 30 रांसिम केशबेकखौ मोननो हागोन। दावबायनायफोराव जाग्रा बेसाद बायोब्ला नोंथाङा अनलाइन ट्रेन्जेकसन खालामोब्ला केशबेकखौ मोननो हागोन। लोगोसे ट्रेन टिकेट बुकिं आरो बास टिकेट बुकिं खालामोब्लाबो केशबेकखौ मोननो हागोन। बे सुबिदाखौ साननैसोनि थाखायल' होनाय जादों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।